दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'हारिया। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा बिजाबनि आंखालखौ लानानै सरकारनि हेंथायै 2 घन्टा सोमावसारदों। जेथि बावखुंग्रि फोरबोआ सानथामनि हाबाफारिजों गाबोननिफ्राय गाजा गोमजायै जागायजेनगोन। बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बुंदों बावखुंग्रि हाजोखौ दावबायथिलि बानायनो थाखाय सरकारा सानगासिनो। एमएलए लरेन्स इस्लारिया गावनि विधानसभा बियाब क'क्राझारनि सिङाव खुंनाय बावखुंग्रि फोरबोनि बागै गोनां बाथ्रा बुंथिदों। गुवाहाटीआव गाबोन एबसु आरो बिएसएसआ सोलोंथाइ मन्त्री डक्टर रनज पेगुजों गोनांथारै सावरायगोन। मिरु बिसानि जर'खा जथुम्मा आरो प्रि बैसागु फालिथाया दिनै सानसेनि हाबाफारिजों गाहामै जोबलांबाय। मिरु बिसानि गोदान आफादाव फुंखा महिलारिखौ आफादगिरि आरो गुरु पबित्र बर'खौ गाहाय नेहाथारि महरै सायख'फिनबाय। बैसागु फोरबोनि समावनो आंनि बांला पार्टी मुंनि गोदान बर' मेथाइनि भिडिअ एलबामखौ बेखेवनानै होबाय। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै, गोजोन्थों। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा एमए, एमएससी, बिएड आरो डिलेड थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन, नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।